एकदम माने मिन गैयालासेनो मोनसे बिराद गुबुन धोरोमनि सावगारि बेलेग खालामनानै माबायदि गिबियावनो गासै रायजो राजाफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय जे जोंनि गराय फाख्रि सावथुनखौ बयबो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों बा लैहोर लैहोर फैनानै नायफैदों एक्चुअलि बे सावथुनाव आङो एक्टिं खालामनो मोननानै माने बिराद माने एक्चुअलि हेपि आरो स्पेसियेलि रजनी मेमखौ आं थेंक्स होगोन जाय बिथांनि थाखाय आं दिनै बे मोनसे इमान माने मोजां माने सिनेमायाव आं दिनै एक्टिं खालामनो मोनदों बिनि थाखाय आरो जि एक्टिं आं बेयाव खालामदों आंनि थाखाय बे एक्टिंआ माने मोनसे बिराद चेलेन्जिं माने रलमोन आरो आं माने जोबोद गिनाय दंमोन जे आं बेयावहाय माने बे फावखौ आं माने खालामफुंनो हागोन ना हाया बाट फाइनालि अडियेन्सआ मोजां मोनदों बा रायजो राजा नोंथांमोना आंनि एक्टिंखौ नायनानै मोजां मोनदों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुनाव नायनोसै जुदि चान्स मोनोबा अभियासलि खालामगोन आरो गराय फाख्रिनि जानानै मा बुंगोन गराय फाख्रिनि जानानै आं रायजो राजानिसिम बेखौनो खावलायनो सानो आरो जे रायजो राजाफ्रा बयबो फै बिदिनो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बर' हारिनि सावथुन हिसाबै सापर्ट खालामफै बेखौनो आरो Good.